सानै हौवासा आरो सासे हिनजावसा बे साननैसो गाज्रि खामानि मावनानै ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दं। भाइरेल जानायखौ जोङो नुनो मोनदों। थ' जोंनि गथ'फोरा गाज्रि जानायनि आन्दोआव मा दङ? जोंनि गथ'फोरा जे गाज्रि खामानि मावो, समाज बेरेखा खामानि मावो, मावनाय खामानिफोरखौ मावो। जोंनि गथ'फ्रा गाज्रि जानायनि आन्दोआव मा दङ? बे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्ला बाथ्राखौ बुजि मोनगोन आरो नोंथांनि मोनदांथिखौ नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन। मानोना जोंनि बिमा बिफाफ्रा माखासे बिफाफोर दङ गथ'फोरखौ ओरैबायदि स्ट्रिक्टलि जोथोन लायो, दायथ' लायो, बिबान लायो मोजां मानसि खालामनो थाखाय। आरो जोंनि माखासे ओरैबायदि बिमा बिफाबो दङ माने गथ'फोरखौ सारोन हगारना होयो, माने उदाङै हगारना होयो। गथ'आ बहा थांदों, बहा मा मावहैदों, सोरजों दङ, मा खालामदों, न'आव गैयाब्लाबो खबर लाया। गथ'आ न'आव दंना गैया, गथ'आ न'आव दंना गैया, बेफोरखौ खबर लाया। थ' जोंनि गेजेराव मोननै रोखोमनि गारजेन दंमोन। सासेया माखासेया जोथोन लायो, माखासेया जोथोन लाया। थ' बै जायफोर बिमा बिफाया जोथोन लायाखै, गावनि गथ'खौ गलियाव हाबदोंना हाबाखै, दंना गैया, मोसौआ गलियाव दंना गैया, बेखौ जाय बिमा बिफाया नायनो सम गैया, बैफोर बिमा बिफानि गथ'फोरानो दिनै बेबायदि दुस्थ' बदमास खामानिखौ जोङो मावनायखौ जों नुगासिनो दंमोन। दाबो ओरैबायदि बिमा बिफा दं, क्लास 8, 9 फरायनाय गथ'फोरनो आखाइयाव मबाइल हगारनानै होग्रा दं। थ' बिसोर बिमा बिफानि मेन्टेलिटि आरो सेन्टिमेन्टखौ नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरना हर। माखासेफोरा ओरैबायदि स्ट्रिक्ट खालायो, गावनि बिमा बिफानो आखाइयाव मबाइल होआ, मेट्रिक्स पास जाब्लाबो होआ, हायार सेकेन्डारि पास जाब्लाबो होआ, फरायग्रोथों, मोजां मानसि जाग्रोथों, बेबायदि माखासे सिन्था धारना दं। नाथाय माखासे बिमा बिफानि साननाय हनायफ्रा जुदा। थ' बैफोरबायदियानो दिनै ससियेल मिडियायाव दिनै हमजानानै बे उन्दै उन्दै गथ'फोरा हमजानानै दिनै बिसोरनि लाइफआ बरबाद जादों। दुनिया मिथिजोबदों बिसोरखौ, माने वर्ल्डआवनो मिथिदों, बुहुमावनो मिथिदों। ससियेल मिडियायाव हगारजानाय माने वर्ल्डआनो मिथिनाय, बुहुमानो मिथिजानाय। मा मिथिजादों? मोजां खामानि मावनानै मोनथिजानाय नङा बियो, गाज्रि खामानि मावनानै मोनथिजानाय। थिग बेबायदि जादों। दा जोङो दुखु मोनो नुब्ला, गथ'फोरनि मोखांखौ नुयोब्ला जों दुखु मोनो। माने एसे गारजेन हिसाबै जों दुखु मोनो। आरो बै गथ'फ्रा मानो बिदि गाज्रि खामानि मावो? दा बयबो नुदों, नोंथांमोना नुदों, ससियेल मिडियायाव बयबो बिमा बिफाफ्रा नुदों, आरो आनखि बे गथ'नि बिमा बिफाफ्रा नुदों, बिसोरनि जाथि बंस' बाय बाहागि परियालफोरा नुदों, आरो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा नुदों। सेंग्राफोराबो नुदों, सिख्लाफोराबो नुदों नैबे भिडिअखौ। थ' नैबे भिडिअखौ गाज्रि खामानि मावोब्ला, हमजायोब्ला, ससियेल मिडियायाव हगारजायो, बे बाथ्राखौ गथ'फोरा दासिमबो रियेलाइज खालामाखै, माने बुजि मोनाखै। माने ससियेल मिडियायाव हगार जानाया बिसोरनि थाखाय मोजां, बिसोरो मोजां होननासो सानना लायो बायदि मोनो। नाथाय बिसोरो बुजिनांगौ जे बे गथ'फोरा बुजिनांगौ, गाज्रि खामानि मावोब्ला बेबायदि ससियेल मिडियायाव हगारजायो। गाज्रि खामानि मावनानै ससियेल मिडियायाव हगारजानाया बेसेबां लासिंसिं?
आरो नोङो मोजां खामानि मावनानै ससियेल मिडियायाव हगारनाया बेसेबां गनायजाथाव, अनजाथाव, सिबिजाथाव, फुजिजाथाव, बेसेबां मान सनमान मोनो नोंथांमोना रुजुनानै नायलाय। नोंसोर रुजुना नाय गाज्रि खामानि मावनानै ससियेल मिडियायाव नुजानाय आरो मोजां खामानि मावनानै ससियेल मिडियायाव नुजानाय, बे मोननै बुस्थुखौ दिनैनि गथ'फ्रा, लाइमोनफ्रा माने रुजुनानै नायनांगौ। मोजां खामानि मावनानै गोजोननाया अरायनि थाखाय, मोजां खामानि मावनानै गोजोननाया अरायनि थाखाय, नाथाय गाज्रि खामानि मावनानै गोजोननाया दान्दिसेनि थाखायल'। बे बाथ्राखौ दिनैनि लाइमोनफ्रा बुजिनांगौ। बेनिखायनो जोङो जेब्लाबो मोजां खामानि मावनानै गोजोननायखौ लानो नाजानांगौ आरो सुबुं समाजनि गेजेराव जोङो समाजजों जोङो रोजा रोजा जों अननाय होजागोन, अननायखौ मोनगोन, बाख्नाय जागोन, बराय जागोन। थ' दिनैनि लाइमोनफोरा आङो बेखौसो खावलायो जाहाथे बेबायदि गाज्रि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थायो। एन्टि ससियेल एक्टिभिटि, समाज बेरेखा बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जोंनि दिनैनि लाइमोनफोरा गोजानाव थायो। नङाब्ला जुदि बेबायदि गोरोन्थि खालामबाय थायोब्ला नैबेबायदिनो ससियेल मिडियायाव हमनानै भिडिअ केमेरा खालामनानै हगारजागोन नैबेफोर गथ'फ्रा गाज्रि खामानि मावदों होननानै। थिग बेबायदि बेनिखायनो जायफोर गथ'फ्रा हमजानानै ससियेल मिडियायाव हगारजाबाय, भिडिअ खालामनानै हगारजाबाय, बै गथ'फोरखौ नुनानै गुबुनफोराबो सोलोंनांगौ आरो जायफोर हगारजाबाय बिसोरबो गोसोआव दुखु मोननाय, गोसोआव बोराबनाय आरो बिनिख्रुइ जोङो बांसिनसो मावनानै देखायगोन। जोंखौ नोंसोरो हमनानै बेबायदि खालामदों, जोंखौ नोंसोरो बेबायदि हमनानै जोंखौ ससियेल मिडियायाव हगारदों। थ' बेबायदि माने उग्र अहंखार बेबायदि भाबखौ लानो नाङा। जाय मानसिया गोरोन्थि मावोब्ला बेखौ गोरोन्थिखौ गावखौनो आंनिया गोरोन्थि जादों, आं गोरोन्थि मावदों, बेखौ रियेलाइज खालामनानै जाय मानसिया गोरोन्थि लामानिफ्राय मोजां लामाथिं जाय मानसिया एरायनानै सोलियो, एरायनानै फैयो, एरायनानै खामानि मावो, बै मानसियासो बे गोरोन्थि लामानिफ्राय एरायनानै मोजां लामाथिं फैनायासो मानसिनि कर्तब्य, मानसिनि मावनो गोनां खामानि। थ' जोङो गोबां मानसिफोरा दङ गोरोन्थि मावनायनि उनाव ओरैबायदि सानो जोंखौ ओरैबायदि साजा होबाय, ओरैबायदि बदनाम खालामबाय, जों आरो बिनिख्रुइ बांसिन जों माने खालामनानै देखायगोन, नै बेबायदि अहंखार भाब लायो। बेबायदि नङा। गोरोन्थि मावनायखायसो हमजादों, गोरोन्थिनि थाखायसो रायदों, गोरोन्थिनि थाखायसो साजा होदों। थ' बै गोरोन्थि, आंनिया गोरोन्थि जादों, आं गोरोन्थि मावनायखाय आंखौ बिदि खालामदों, बेबायदि खालामजादों। थ' बेखौ रियेलाइज खालामनानै जाय मानसिया गाज्रि लामानिफ्राय मोजां लामाथिं एरायबोयो, बियो बिराद गिदिर मानसि इयुनाव जानो हायो आरो जिउआव आवगायलांनो हायो। थ' मानसिनि बे कर्तब्य, जोङो गाज्रि लामानिफ्राय मोजां फारसे थांनो नाजानांगौ आरो।